खुलुमबाय। दिनै बेलासिनि रादाबाव नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोलायबाय। बेनिखायनो जोंनि रादाबखौ दिनै जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिं थिबाय। दानिया रादाबखौ जोबजासिम नायलांदो। दिनै बेलासिनि गाहाय रादाबाव दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला फेसबुकआव खौरां हगारनाय सुबिदाखौ बन्द खालामसिगोन। फेसबुक कम्पानि मेटाया रोखा खालामदों दि गिबियाव कानाडानि साफ्रोमबो ग्राहकफोरनि ससियेल मिडिया साइटआव खौरां फोसावनायनि खाबुखौ बन्द खालामसिगोन। लामा दालां मावफुंजायैखौ लानानै थुलुसिजरा गामिनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय थुलुसिजरानिफ्राय थिपकाइसिम थांनाय लामाखौ मावफुंनो लादोंब्लाबो दिनैसिम मावफुंजायाखै। बेखौ लानानै थुलुसिजरा गामिनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। अर खोमोरग्रा बिफानाव साख्रि मोननाया गोरलै जासिगोन। डिब्रुगड़नि बरबरुआयाव ट्रेनिं लानानै अर खोमोरग्रा बिफानाव गोरलैयै साख्रि मोननायनि मोनसे मोजां खाबु लाबोदों होनना मिथिनो मोननाय जादों। जुदि नोंथांमोना बे नर्थ इस्टार्न फायार सार्भिस एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि लानो गोसो जादोंब्ला गाहायाव होनाय नैबे मबाइल नाम्बार 9435904101 आरो 9435912101 आव थोंजों सुलाद लानो हागोन। सांग्रां जा, बिस गोनां मैखुन जानानै सा 17 सुबुंफोरा लोमजादों। आसामनि धेमाजियाव बिस गोनां मैखुन जानानै गासै सा 17 सुबुंफोरा लोमजादों। बे सुबुंफोरखौ 3 नं जयपुरनि थागिबि सुमित्रा नार्जारि 40, रिनदेब रामसियारि 32, हांगामा गामिनि साबित्रि दैमारि 47, मुखुं सोरगियारि 30, बरिन्दाबन बसुमतारि 29, रिंखां दैमारि 26, रहिला बसुमतारि 55, माझगाव गामिनि जुलाइ सोरगियारि 20, जम सोरगियारि 12 आरो गलगुं गामिनि थागिबि अनजालि सोरगियारि 17, खगेन नार्जारि 45 होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सुबुंफोरा धेमाजि हस्पिटालाव फाहामथाय लानानै मैखुननि बिसनिफ्राय उदां जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 24 जुनाव जानो गोनां डिग्री, इउजि सेकेन्ड आरो 6 सेमेस्टार आरो पिजि सेकेन्ड सेमेस्टारनि आनजादखौ बिटिआर ओनसोलाव दैबाना लोमसावनायनि जाहोनाव दोनथ'बाय होनना फोसावबाय। बेसिक ट्रेनिं सेन्टार कक्राझारनि गोरायुं फोरोंथाय मिरुखौ फोजौखां खालामनो बिटिआर सरकारनिसिम अनसुंथाइनि थाखाय खावलायहरदों।